आं भिडिअ आपल'ड होखांनायनि उनावनो नै बेफोरबायदि आरो जाबावदों गासैबो फुरा न'आ लोमफैजोबबावबाय गासैबो सेस नै ओंखाम संग्रा माने गासैबो सेस हाबजोब्बाय गासैबो सेस ओंखाम संग्राया फुल जाजोब्बाय नै न'आवहाय गासैबो सेस न' सिङाव नै दै ओंखाम संग्रामोन बेयो आङो भिडिअ आपल'ड होखांनाय लोगो लोगोनो आरो माने बेफोरबायदि घटना जाबावदों माइरंआसो गोदोगासिनो दङ होनो माइरंखौ गोजौआव लांनो गोजौआव लांनांसिगोन गासैबो सेस नै सियार सामानि माबा सामानि दोनजोबनांगौ माइआबो दा माने मा जाबावगोनथाय मिथिला बे माइरंखौ बैयाव लांनांगौमोन गोदोलांगासिनो दं हाया गुरैना फुरा नै दैबानाजों दैबाना गासैबो सेस खोथियाखौ बेसारा बेयाव दोन्दोंमोन नै बेबो गैला नै मेचिनाबो लोमहांनो सेस ओरै गासैबो खोथिया गासैबो सेस गैला नै न'जोंहाय फैगासिनो दङ मा जाबावगोन फुरा नै गासैबो एबारबो माने गुफुर जाजोबबावबाय बारि सारि गासैबो सेस लोमजोब्बाय बे जायगाया जाबाय गहपुर सोनापुरनि जायगा बियो माबायदि दै लोमदों बे जोंनि सेरावनो हलंगि दैसा दंमोन बे हलंगि दैसानिफ्रायनो बायबोदों बियो गासैबो दैसा बायबोनानै बेफोरबायदि काहानिया जादों नायदो नै दिनैनि थारिखआ जाहैबाय जुननि 28 28 तारिख बेसरा गैला लोमजोब्बाय नै मा जाबावगोन गासैबो लोमजोब्बाय नै नैबे आंनि हिन्जाव बे सारा सिन्थाजोंनो मोखां जाजोब्बाय गैला नै दैबारि गेजेरावनो दंगासिनो दङ जानानै मेचिनाबो लांदाङैनो दंगासिनो दङ लेथ्रिं सिथ्रिं सेस दालाङा थाबायग्रा दालाङा जोंना बुखेनानै थाबाय होलांबाय औवाया बैयाव दंफांबारिमोन सेस नै गुफुर जाजोबखाबाय नैबे लामामोन थाबायग्रा नै थाबायग्रायावनो माबायदि जालांजोबबावबाय लामायाबो गासिबो सेस लोमजोबबावबाय
अबस्था गैला लामायाबो नै गासिबो बारिफ्रा गासिबो सेस लोमजोबबाय अमाफ्राबो लोमजोबबाय मादैया माने अमा बोगासिनो दङ नै ओरैहाय सेस न'फ्राबो ओइ नैबे माबामोन दैखराबो सेस फख्रियाथ' फख्रि गासिबो लोमजोबखाबाय लोगोसे माने दैखराबो नै ओरै गासिबो नै सेस लोमजोबजोबनाय बे जोंनि हलंगि दैया बायनानै फैजोबनाय बे गासिबो बारिफोरावहाय लोमजोबजोबनाय सनापुर गामि बियो नै दैयाव लोमनानै दंजोबो गासिबो दा बे जोंनि जितु माने सनापुर गामियावहाय जितु दै बानाफोर लोमदों बे लोमनायखौहाय सरकारा नाहरनांसिगोन आरो जोंनि बेवहाय रेशन पार्टिखौहाय सरकारनि आखाइनिफ्राय जोंनि सोनाबफ्रावहाय खोख्लैहरनांसिगोन ओरैहाय नै गासिबो लोमजोबगासिनो दङ जोङो बेलेग जायगायावसो खोनायोमोन नाथाय दिनैनि दिनावहाय सनापुर गामियावहायनो बेफोरबायदि लोमजोबजोबबाय गासिबो नै ओरै बे जोंनि सारमोननि न' बिथायाबो माने गासिबो सेस नै लोमजोबजोबबाय सबाय बिमा गायदोंमोन नै बारियावहाय मैथा बायदिसिना दंमोन अनेक दंमोन हलंगि दैया बायनानै गासिबो सेस फैनानैहाय लोमजोबजोबबाय नै गय बारि दंमोन बियो एसे बोरि जायगामोन सेस लामायाबो बारा गोबाव गैला लोमनो बयबो मानसिफ्रा दैबाना नायनो थाखायनो बयबो फैनाय फैजोबदों ओरैबो माने नै नै बिथिंखौ माबायदि माने अभारफ्ल' जाबोबाय लामायाव बे लामायाव खालबार दंमोन बे खालबारनि फैनानै नै ओरै बेयाव फख्रि दंमोन फख्रियाबो सेस जाजोब्बाय माबायदि हलंगि दैया जोंखौहाय माबा खालामगासिनो दङ उपहार खालामगासिनो दङ